Om, nunggu nih. No माने एसे माबानि थांगासिनो दं प्रजेक्ट प्रग्राम नङा टुरिजमनि माबा टुरिजमनि प्रग्राम दं टुरिजमनि आच्छा नोंना सिजौआथ' रिलिज होबाय रिलिज होबाय गोबाव जाबायथ' रिलिज होनायाथ' एसे गोबाव जाबाय बे सिजौआथ' मेरला फरेन देखायबाय नोंखौ ना फरेन माने थांबाय एवार्डआ खैथासो जाखो एवार्डआथ' ओरैनोथ' माबा इण्डियान पेन'रामायावबो मोनदोंमोन लास्ट माबायाव बे इन्टारनेसनेल माबायाव थ' आरो बाखिथ' इन्टारनेसनेल एवार्ड जेनेबा वाशिंटन डिसिआव बेस्ट चाइल्ड एक्टरबो मोनदोंमोन ओमफ्राय त्रिसुर होननाय दं बेयावबो एवार्ड मोनदोंमोन बेस्ट डाइरेक्टर बेस्ट स्क्रिन प्ले बेस्ट स्ट'रि बे हिसाबाव आरो मोनदों मथा मथि दासिमथ' 10-12टासो जाबाय नामा नायनांगोन इन्टारनेसनेल नेसनेल नायनानै आच्छा साबायखर आच्छा बे नोंनिया दा खैथासिम गाखो जेनेबा दा ओरैनो गानायाथ' गाबाय माने दाथ' जेनेबा फुजानि बोथोरथ' दा जेनेबा नोंना अलरेडि गाजोबनाया दा जेनेबा जोंनाथ' आरो फुजानि सिजनखौ मिथिखागौ ना जेनेबा दुर्गा फुजा हक बा लोखि फुजा हक बा बिश्वकर्मा फुजा हक बै हिसाबाव जोंना एडभान्स होनाया अलमस्ट 60नि खाथि थांबाय माने 60टासो पेन्डेल माने गाबायबो 20टासो गाबाय ओमफ्राय बाखि फुजायावसो बारा थाङोथ' कमिटिफोरा लाङो माने दुर्गा फुजानि समाव बिनि उनाव लोखि फुजा जायो थ' बे सिस्टेमा बाखिथ' आङो अदालगुरि सरि क'क्राझार गल्ड सिनेमा हल आरो सापागुरिनि इउनिभार्सेल हल आरो टंलानि साया सिनेमा हल आरो रङियानि गल्ड सिनेमा हल बे मोनब्रै जायगायाव माने लागायदों आरो ओमफ्राय अलरेडि बे रिजाल्टआबो मोजां सेकेन्ड उइकबो दा सोलिगासिनो दं सेकेन्ड श'आवथ' मोजां हाउसफुल सेकेन्ड श' माने सेकेन्ड उइक माने हाउसफुल फार्स्टनिफ्रायनो मोनदों जों रेसपन्स अडियेन्सनि रेसपन्सआथ' बिरादानो मोजां दाबो लागायगासिनो दं दा मोनब्रै हलाव थ' जोङो दा जिहेतु बर'नि रेसपन्सखौ मोजां मोननायखाय जों थारमाने 16 डिसेम्बरनि उनाव मा होनो माबा अल आसामाव माने जोङो रिलिज खालामनो सानदों आरो माबा एसामिस डाब खालामनानै एसामिस डाबिं खालामनो नागिरदों होननाय खोनादोंमोन आङो अलरेडि एसामिस डाबिंआ स्टार्ट जाबाय सोलिगासिनो दं जोंना डाबिंआ गोसोबाथ' हिन्दीफोरबो खालामना इउटुबाव होनो हायो ना बेखौथ' जेनेबा बेखौथ' डाब खालामबानो जायो होमबाथाय अल इण्डिया थारमाने बिनि स्ट'रि बान्था मोनलायनाय हिसाबै मानसिफोरा नायगोन बायसा मोनदां बेखौनो जिहेतु जोंना बेस्ट अल इण्डियानि 24 फिल्माव बेबो सिजौआबो मोनसे नै दा नायनोसै रेसपन्सखौ नायनोसै माने मा जायो आच्छा नै दाथ' गानाया नोङो 20,000 गादों ना सोरबा 20,000 गादो ओरैहाय दा 20,000 दा माबागासिनो दं जों मा होनो एग्रिमेन्ट खालामगासिनो दं आंनि अनुमान नोंनि फिल्मा नै दा 100थासो हमजाबाय फाइनाला नंगौना देखायखांनाय आं बुजियासै 100थासो बुक जाबायगोन खिजानि जायाखै आं मिथिनायावथ' दाना प्रजेक्ट माने बै गामि टुरिंआ एसेनै जाया नामा दाना मानोना मोनसे जायगायावनो आलादा आलादा जेनेबा कमिटि थायो बै सापज हमना ला 1 किल'मिटारनि आन्दार माबायाव जायोबा मोनसे कमिटिया नेक्स्ट माबाखौ फिल्मखौ लाङा बेनिखायनो थारमाने जोंना मेक्स टु मेक्स आं जा नुबाय 75 बा मेक्स टु मेक्स 80 गानो हायो आरो 75 अरे जानुवारियालागि एसे जाहैनो हागौ 100थानि बारनोबो हागौ
आंबो बारा गैया देग्लायसो आं बे माबाखौ मा होनो प्रडिउसार हिसाबाव देग्लायसो आं माबादोंथ' रेसपन्सा मोजांबा रेसपन्सआ माने कन्टिनिउ फैगासिनो दं मोनथाम मोनब्रै बिदिनो मानसिफोरा माने कमिटिफोरा कन्टेक्टआव दं दिनैबो मोनथामसो फैदों कमिटि जोबबाय माने बुक खालामबाय आरो बिदिनो मोनसे मोननै मोनथाम बिदिनो कन्टिनिउ फैबाय थायो आरो दासिमबो फैगासिनो दं नङा जे मिथिला आरो ओमफ्राय माबा एक्टर एक्ट्रेसफोरखौ खेबसे बुंनाय नोङो सोर सोर दंमोन एक्टर एक्ट्रेस बुंनो थाङोबा बिजित बसुमतारिना जाहैबाय मेन केरेक्टाराव दं सिजौनि केरेक्टारा ओमफ्राय बिजित होनाय जाय प्रटगनिस्ट जाय मेन केरेक्टाराव दं ओमफ्राय बे उन्दै गथ'नि एक्सुवेलि केरेक्टारखौनो जों मेन देखायनाय जादों बे मुभियाव आं थाहैबाय अम प्रकाश केरकेटारि ओमफ्राय जयन्त नार्जारि ओमफ्राय फेन्सि ओमफ्राय जोंना कमलेश्वर ओमफ्राय दंबावो आरो गोबाङानो दं नोंना बेवाइफोरा खालामासैना बर'खाया एक्सुवेलि रल दंमोन एसे खिन्थु जोङो थारमाने किसुमान टाइमनि एसे माबा खालामनायाव थारमाने सर्ट खालामनायाव सिनखौ दाननाय जादों आच्छा नै दाथ' नोङो फैसा एसे फैसिगोन बायसा नुबाय आङो एबार रेसपन्सफोरा मोजां सिनेमानि बयनियाबो नायग्राफोरा नायदों मानोना जोंना कभिडनि टाइमाव जोंनाव 2 इयार्सआथ' ओरैनो माने माबामोन मा होनो बे टुरिं सिस्टेमा आं मिथिनायावथ' बन्द'आनोमोन दा आरोबाव पिकआप लाफिनबाय आरोबाव पिकआप लाबाय नेक्स्ट इयाराव आं सानो आरो बारा जाबावगोन नामा दा नों मा सानना दं नेक्स्ट इयार फैसा फैगोन जेला एसे नेक्स्ट इयाराव अलरेडि आंना मोननै प्रजेक्ट अलरेडि फैखाबाय थ' नायनोसै बारा खालामनानैबोथ' एक्सुवेलि आंना जाहैबाय मा आं क्वालिटिखौसो आं थारमाने एक्सुवेलि आं सानगासिनो मेनटेन खालामगोन क्वान्टिटियाव नङा आरो दा स्क्रिप्टफोरा जुदि मोजां जायोबा आरो जुदि मा होनो माबे मोनसे प्रडाक्सननि आन्दाराव माबागोन खामानि जागोन बै हिसाबाव आं मोनसे माने बिजिरनानैसो आं बुस्थुखौ आवगायगोन सानदों आरो आच्छा दे माने मोजां जानांगौ क्वालिटियाबो मोजां जानांगौ एक्सुवेलि एक्टर एक्ट्रेस गासिबो मोजां जाबा ओरैहायनो नोङो बर'जों लोगोसे एसामिस हिन्दी ओरै डाबिं खालामनानै एक्सट्रा फैसा एसे बोख्ल'ना लाबोनो हायो आरो ना बिदिनोसै दे बिदिब्ला मोजां नांबाय दिनै आङो साथाम साब्रै फिल्म डाइरेक्टर एबा प्रडिउसारफोरजों रायज्लायनानै माने मोजाङानो मोनबाय आङो गोसोखौ जे फिल्मखौ बानायबाय थालांनो हासिगोन बर'फोराबो नायग्राया बांबाय थ' नेक्स्ट खालामबावदो मोजांनो न गोजोनथों दे बिदिब्ला दोनथ'बाय जों सानैनि सावरायनायखौ हायोब्ला नोंनि बेनारखौ आंनो मोनसे हरबावना दोनलाय दे फिल्मनि बेनारखौ दे बे जोंनि बयनिबो मुंदांखा एक्टर अम प्रकाश केरकेटारि बिथाङा गावनि प्रडाक्सनाव मोनसे फिल्म बरनदोंमोन सिजौ बायदिसिना हादोराव देखायहैबाय बान्थाबो मोनबाय इन्डियान पेन'रामायावबो बान्था मोनबाय थ' नोंथांमोना नायनो दाबाव आरो नोंथांमोना नायब्लासो बिथाङा उनावहाय आरो फिल्म बानायबावगोन बिदिब्ला जोंनि सावरायनायखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि